হাতত মাত্ৰ 24টা ঘণ্টা আৰু তাৰ পাছতেই দেখিবলৈ পোৱা যাব কাইলৈৰ দিনটোত এতিয়া উখল মাখল পৰিৱেশৰ সৃষ্টি হ'ব সমগ্ৰ ৰাজ্যত কিয়নো কাইলৈৰ দিনটোত অসম চৰকাৰৰ তৃতীয় আৰু চতুৰ্থ বৰ্গৰ পৰীক্ষাৰ ফলাফলসমূহ ঘোষণা কৰা হ'ব আৰু ৰাজ্যৰ লাখ লাখ নিবনুৱাৰ মাজৰ পৰা বহু নিবনুৱাই লাভ কৰিব চৰকাৰী সংস্থাপন। हेलौ रायजोफोर चेनेलाव फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय तो जोबोद गरम दिनै बोथोरा ओरैबायदि माने लाजाला दुगैनोसो लुबैबाय आरोना तो बिराद गरम मा बुंबावनो लोगोफोर बारा गोबाव गैला आसामाव थांफिननोसै आंबो तो दिना माने थांगासिनो आरोना मालायनि जायगायावलाय आरो बेसेबांथो गोबाव थाबाय थाबावनो दारिया ओरैबायदि लावजोब्बाय माने सिननो सम मोनाखै आं तो सिननोसै साननैसोनि उनाव एसे फ्रेश जानोसै आसामाव थांफिननोसै आरो फ्राय माने 90 डेजसो दंफ्रामबावो तो टिकेटआ एसे मोजाङै बुक जानांगोन कनफार्म जाजोबबासो माने मोजाङै सिट मोनो आरोना तो बारा गोबाव थाबाय थालिया मालायनि रायजोआव आरो बेसेबां गोबाव थाबाय थानो ना तो गावनि जायगायावबो थानांगौ जियानो हक आङो दा रुमाव दङ तो जोंहा बेनो ADRE नि ना तो रिजाल्टआबो फैनो थांगासिनो दङ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 तो गोबां लाइन हमनानै ना तो होनो गोनां जादों जोङो रल नाम्बारफोरखौबो नागिरनो गोनां जादों उल्थां फाल्थां बेयाव मोना बैयाव मोना ना तो मा जायो साखरियाथ' मोननाय मोनैया उननि बाथ्रासै दा रिजाल्ट ओंखारनो थांगासिनो दं दिनै सानसेल'सै आरो गाबोननो ओंखारसिगोन आरोना तो रोजा रोजा सुबुंफोरा मोनसिगोनलाय ना साखरि जोंनो सरकारि साखरि नांगौ आरो सरकारि साखरि नङाबा जाया प्राइभेट जब मावनानै सोलिनो हाया हायोब्लाबो गोबां खस्थ' तो जों सरकारनि साख्रि थायोब्ला सरकारनाव लन बियोब्लाबो जोङो मोनो दा सरकारनि जेबो जोंनाव साखरि बाखरि गैयाबाना सोरनाव बिबावगोन दा लनफोरखौहाय तो सोलिनो हायो आरोना तो बेखायनो बयबो साखरिखौ नागिरो नाथाय जों मोनजोबनायाबोथ' इजि नङाना तो जायफोरा एलिजिबल जागोन मोनगोन मा बुंबावनो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै जोबोद गरम बोथोरा बारा बखिनो हाया माने बेबायदि गरमावहाय बखिनो गोसो जाया आरोना तो लोगोफोर एसे सापर्ट खालामदो भिडिअखौहाय आङो सम सम बेबायदिनो आपडेट्सफोर लाबोगोन जोंहा सानसेल'सै नेदो जायफोरा एलिजिबल जागोन मोनगोन आरो बेनि उनावहाय जोंहा बेबायदिनो अरेलफोरबो थानो हागौ ना तो रेडि जानानै थाखादो साखरिखौथ' आरो जाय पास जायो मोनखागोन ना थाइसेबो होनो गोनांथि गैया तो मिथिगोन बेसेबां सैथो जेरावनाखि जोंनियावथ' आरो दा आथोनाबो सारेनाबो माने खुस सोलिया जाहैदों ना तो खुस सोलियोना सोलिया मोनथिगोन उननि समावहाय जायफोरा लिरनो हादों तो एसे रेडि जानानै थाखादो आरो जोंनाथ' मा जायो जेबो मिथिया बेसेबां पार्सेन्ट फैगोन होनाया होदोंमोन मिथिया आरोना तो गाबोन मा जायो नायनोसै तो लोगोफोर बारा गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन गोजोन्थों बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।